रिलि जानोसै फाइनालि इन्दिरा गान्धी सफैबाय दा नै जोंहा रेलिनि थागथियारि जागासिनो दङ बेफोरखौ नायदो जोंनि माखासे लोगोखौनो मोननाय नङा संग्रि लानायखौ खेबहैनोलै बोरै जाखो थुंग्रिया माबा थाबसिन थुंग्रि थुंग्रि सार नोगोर गोजाननिफ्राय होसोबोदों जों नोंखौ बास नों थाथ' नों फैलाय नों फै ओरै फै नों थाफानोसैलाय भिडिअसो जानानै नै मदि सारजों लाफाबाय नै हाबाब रोङा जायो नामा ना बेहाय जाबाय फट'शुटनि थाखाय बानायदों स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया नैबेलाय एक्टरा दावखोबाय साराबो थाबायफाबाय नै जयन्त सारा एमपिया जोंना आरो जोंनि डिब्रुगड़ समस्थिनि प्रेसिडेन्ट बिजय साराबो दिनै जोंहा थाबायबाय रेलिया स्टार्ट जाबाय बेयो जाबाय डिब्रुगड़ समस्थिनि प्रेसिडेन्ट एमपि सार जोंनि चिरां समस्थिनि बयनिबो गोसोआ फुरा जाथोंसै आंबो आंखौलाय मानो नांबाय थागौब्रा सोरबा सोरबा दानजाबायलै आंजों जय बर' हारिनि भिडिअखौसो खोमायालै मानसि बेबायदि लाबाय थायो रेलिया जोंना स्टार्ट जागायबाय गेटसिमहाय फुड रेलि जागोन
नै मा जालायखो आदा गोसोम आदा गुफुर साराबो थियारि जाबाय नोंथांमोनहा साफ्रोमबो बे भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स आरो शेयार खालाम हागौमानि आरो कमेन्ट्सखौ हरनो दाबाव मोजां गाज्रि कमेन्ट्सआथ' थाखायो बेखौ जेबो खाजों नाङा रेलि लाइन जाबाय जोंना नै गैया जोंना रुफि लाइनाव ओंखारदो बास्केटनिफ्राय नैबे जाबाय एन्ट्रि गेट साइक्लिं स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया ने सर मोना बबेनिमोन क'क्राझार अच्छा क'क्राझार मा सेरफांगुरि अच्छा अच्छा खाथि माथो ना औ देबरगावनिसो नै आसोला जोंना एक्टरा फुरा दिल्ली गिदिंजोबगोन दिनै आथिंजों थाबायनानै नै आसोला जोंना नै जोंना आसोला बैयावनो लाखिखायो बेखौ मोनो बैयाव लाखिजोबखानाय दहायनो आं खुरै खेबथारनोसै दिपेन बर' लागासिनो दङ ओके